idolni final nabo khangai tango they lokoroni hamza mu maman bisintei जों बेलेखनो program जों success खालामनो हिना खाकाओ तांगे हेंगे गोबां कामिंग मा आमसे लोकर बेलेखनो एक्साइटेड नंगे बो सानो नासिं लाइजाक जो तो चिनी यंग जनरेशन चिनी youth स्टाव जे म्यूजिक हामजनाय र बरो बेलेखनो खातम खाजक लाई ताकलाई जों जे पहिला जेंगमानी जेंगमाना बरो खा बाय बेलेखनो नाम सब लाइखे आमन बागे चिनी हासे जो तो लोकर न आनी बखक्तै चिनी डिटेडी से हापंनि बखक्तै पाइपलाइन हामबाय अब बेबाग जों खायना सम्भवखा चिनी पसिबल खा चिनी बुबागरा नाइकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम ने तिदिल मुंबाय ते जो तो ऑनरेबल एम्स जो तो ऑनरेबल एमडीसी जो तो चाइतो मुनि बिसिंतै जों दिनै तिप्रा आइडल नि पहिला सेसन न जे फाइनल नि जे पांदान जों सक्सेस खालायनाय ते चिनी जो तो अफिसर सब चिनी सीईओ एडिशनल सीईओ चिनी जो तो अफिसर पिउ राव चिनी जेटिउ राव बेलेखनो सक्सेस हामुखलिका टीम वर्क खालायमान बिसिंतै जों बसकांगो मोनो प्रोग्राम जों नायथर दिसान थाङै दं गाबोन बागै चिनी फाइनल डेट नाय 19 तारिख नि 3:30 ता सारिगो आरो 3:30 मिनिट चेंजागनाय चिनी खुमलुं सिन्डिकेट थायो अ जागाव चिनी हासे जो तो लुकरनो फाइनाय बागै नरनो खाबे खुबाय लामसो तांगे जों चिनी जे कन्टेस्टेन्ट न नुइ माखाना बेलेखनो ग्रों बरक तिनी परफॉर्म खालायनाय जे ग्रों बिसिं ग्रों कुक बरक खप्लायगे आ चिनी हिस्ट्री वो त्रिपुरानि पहिला हिस्ट्री बं बुं सैजागनाय जे चिनी टिटिएडी से हापांनि पहिला रसाब कुरुंगै सिनिजागनाय हासिनि रसाब कुरुंगै सिनिजागनाय चिनी मेन मोटिव खा चिनी नाहार मुंखा चिनी यंग जनरेशन रंनो चिनी जे मॉडर्न रसामा कुरुं नि बिसिंतै न जों बरंनो बाहायले जों चिनी फक ट्यून रंनो बंनो इंटरेस्ट फ्रांगै प्लेटफॉर्म या फरनानि आबो चिनी नाहार मुं तमनि फियाबा जों नुगै मानखा चिनी यंगेस्ट जे कन्टेस्टेंट जे तंगनाय रंग थुं चिनी अफर कन्टेस्टेंट तंगनाय रंग थुं बेलेखनो बरक साक थामनि बिसिंतै बरक फक ट्यून रंग बरक सिरनानि चेंखा ते बंनि मॉडर्न तो बरक गनो मॉडर्न रंगनि बिसिंगो बरक फक ट्यून रंग सिरनानि बेलेखनो चेंखा नर फाइनल दिन न नुगै मानाय बरक खरं कति बरे साबमानि दिन का साफ साफ होना पड़ेगा नि जे चिनी जे टिटिएडी से हापंनि जो तो चिनी आदम सुं तंगनाय दे चिनी बुबाग्राबो जरामाखने बो फाइनाय बो किसा बिजि तंगनि बिसिंतै बो बिजिनि तंगा सामनि बिसिंतै दे चिनी जो तो सारे त्रिपुरानि आर्टिस्ट तंगनाय र बरबो फाइनाय तीन जनानि पहिला कप्लायनाय बर 1 लाख मानाय कप्लायनाय ते स्कुटी कैसे माननाय ताई चिनी सेकंड प्राइस के 50,000 माननाय थर्ड प्राइस के 25,000 माननाय ते चिनी टॉप 10 रंनो जों जतरो जों गिटार कैसा रिनाय हिबो जों कैसा प्रपोजल नारगि तनखा जों आबन इमिडिएटली जों खालायनाय नि मानसु टॉप 10 नो जे ला रिंगनाय सानदन पुरस्कार नाय ते चिनी जे 40 कॉन्टेस्टेंट तंगनाय जतो जुनि फाइनाय बरनो बसुं इनभाइट नाय अ प्रोग्राम फाइ बरं मानज फाइनाल फाइनल चिनी त्रिपुरा आइडल लगिता जों चिनी त्रिपुरा सान स्पेशल सामानि बा जों त्रिपुरा सान जों पुले प्रायोरिटी नाय आवन बागै चिनी सारा त्रिपुरा जे चिनी सामुं करं तमनि चिनी लेजेंडरी म्यूजिशियन तमनि जों बरनो जतन इनभाइट नाय ते ऑल मीटिंग बिसंति बा आं बरनो जतन खाबे लामसगो चिनी त्रिपुरा आइडल फाइनल सालन जत्तो फाइमानज फाइनल बगै नरनो खाबे लामसगो जे उ जे त्रिपुरा आइडल नि जति कि जा बाचेन जा अब हाइतंग खे टिगिं बिसिरो गै स्पेशल बंगना रिंनाय आंगे के बरं करंको माने आउडुंनाय रोफान्स करं दङ तांगे अमया जे बर रोंयांगे आउडुंगया बर करंनो बेबा करं बिसिन करंको तमन बगै जेदा रुल्स तमन बगै जों बर साइमान खा नर नुइ मान खा थानायाव चिन जार्ज अफ बागे डिसिजन नाका बलकन टाबुं खाइन छ चिन जार्ज अफ तांगे टॉप 5 तमनि से ते खरने सेम मार्क्स मन बरनो आउट खालायमालि हिन चिन जार्ज अफ सावो नर नुइ मान खना गे बर अमा हाकेन करंको बर टक्कर लाइनाय जे जानजने रिंग मानो बर आदिनो फुनुनाय